बरायबाय बडो जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। गोबां कमेन्ट्स आरो गोबां सोंगासिनो दङ। बेनो जाबाय गोदान न'नि सार्भे माब्ला जागोन। बेनो जाबाय PMAYG गोदान न' 2024 निफ्राय 2029 नि गेजेराव कमप्लिट जानांगौ। बेनो जाबाय गोदान टारगेट। दा इउजार आइडि मा खालामदों, डकुमेन्ट्सआ मा नांगोन, जब कार्डआ मा नांगोन, बेनि सायाव गुवारै आपडेट लाबोदों। बेखायनो जाय नोंथांमोना न' नांगौ भिडिअ नाय अब्ला बुजिगोन। आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि लन आसनि स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोननो हागोन। दा गोबाव खालामा, जों थांग्रोनो अफिसियेल वेबसाइटआव। दा जों फैबाय PMAYG नि अफिसियेल साइटआव। आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना नैबे आवास शपआव फैनाय लोगो लोगो गोबांथार रिपर्टखौ नायनो हायो। बेखायनो जों बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना नैबे रिपर्ट सेकेन्डआ बेयाव क्लिक खालामनांगौ। आरो क्लिक खालामनाय लोगो लोगो सोरनि गामियाव बिसदिसियाव बेसेबां न' किस्ति हाबदों बेखौ नोंथांमोना A to Z बेयाव नायनो हागोन। दासान्दि न' सोलिबाय थानाया जाबाय PMAYG। IOI गैला, नोंथांमोना मिथिगौ। सिगां बे नाममोन, बाट सोलायनानै PMAYG खालामबाय। दा बेनि गेजेराव गोबांथार नोंथांमोना बेयाव नायनो हायो। नै बेयाव गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायनो हागोन। जे बबे बिसदिसियाव बबेयाव बेसेबां मोनदों नोंथांमोना बेखौ नायनो हायो। थ' बिनि सायाव डिटेल्स भिडिअ फैगोन। दा बाथ्रा जाबाय नोंथांमोननि गोदान न'आ माब्ला जागोन। गोबां नोंथांमोना चेनेलाव नुदों जानांगौ जे गोदान न'नि एप्लाइ जाबाय अनलाइन एबा अफलाइन। दा बबे मोनसे सैथो नोंथांमोना मिथिखागौ जे जेब्लायबो बे न'आ अफलाइन जायो, अनलाइन जाया। अनलाइन जाया, नोंथांमोना अफलाइनसो बेखौ खालामनांगौ। बेखायनो फार्स्टआव नोंथांमोना आइडि नांगोन। जुदि आइडि गैयाबा जेबो प्रब्लेम गैला। एबारे गोदान अर्डार फैबाय, बेनो जाबाय नोंथांमोननिया डाइरेक्ट इउजार आइडि खालामनो हागोन एबा आइडि खालामनो हागोन। आरो बे आइडिखौ नैबे पर्टेलाव PMAYG नि मोनसे पर्टेल थायो, स्पेसियेल पर्टेलाव सोनांगौ जायो। बिनिफ्रायसो जिअ'टेक खालामनानै नोंथांमोनखौहाय नोंथांमोननि न'खौहाय सेंसन खालामनो हायो। बेखायनो नोंथांमोना गोबां सानगासिनो दं जे अनलाइन जागोन नामा। नोंथांमोना गोबां दखानफ्राव खालामनो सानो, बाट बे नङा। नोंथांमोना ग्रिभेन्ससो होनो हायो, जायखौ जोङो पर्टेलनिफ्राय जों साजेसन मोननो हायो। आरो बिथांमोना खोन्थागोन जे बोरै खालामनांगौ, प्रसेसखौ खोन्थायो। नाथाय न'खौ डाइरेक्ट मोना। दा बाथ्राया बेनो जे बिथांमोना प्रसेसखौ खोन्थाबाय नालाय नोंथांमोना बुजिबाय। नाथाय बेखौहाय अफलाइनसो एप्लाइ खालामनांगौ। बेखायनो अर्डार फैसिगोन। एबा दा अर्डारा ओरैबायदि जादों जे अर्डाराथ' फैखाबाय सिगांनो, नाथाय दा मोनसे स्पेसियेल आइडि थायो, जायनोखि सार्भे खालामग्रा एबा सार्भेयर, जायफोरखौ सार्भेयर होनना बुंगोन। ब्लक अफिसनिफ्राय थांगोन बिथांमोना, हमना ला GRS थाबाय, GPC थाबाय, इन्जिनियार थाबाय, बा गोबां रोखोमनि पस्ट दङ। बिथांमोना गामि थांनानै सार्भे खालामगोन। बेखायनो बिथांमोना इउजार आइडि खालामगोन। जायनोखि सासे सार्भे खालामग्रा दङ ना, हमना ला बेनो आइडि होगोन। बिनि आइडिजों बिथाङा जिअ'टेक खालामगोन आरो लोगोसे पर्टेलाव सोनो हागोन, अब्लासो एप्रुभ जागोन। डाइरेक्ट अनलाइन खालामनो हाया। दा बेखौ नोंथांमोना मोनसिगोन दा बावैनो। नैबे नभेम्बरनि सेकेन्ड सप्ता एबा डिसेम्बराव बेयो जानायनि चान्सआ दङ, प्रसेसआव दंगासिनो दङ। नोंथांमोना नेथ'नांसिगोन। बेखायनो जुदि जायफ्रानोखि न' गैया, नोंथांमोना BCDC लेभेलाव एबा नोंथांमोना चेयारमेन लेभेलावहाय नोंथांमोना एप्लिकेसन होनानै दोननो हागोन जे जोंनि न'आ जिअ'टेक खालामफै, जोंनोबो न' नांगौ होननानै। अब्ला नोंथांमोनाव थांगोन आरो नोंथांमोना भेरिफिकेसन जानानै नेक्स्ट प्रसेसआव नोंथांमोना थांनो हागोन। आरो बिनिफ्राय बुजिबाय दायो मेनलि इउजार आइडि बानायगासिनो दङ। जायफ्रानोखि सार्भे खालामगोन, सार्भेयरफोरनो इउजार आइडि होगोन। बिथांमोनासो सार्भे खालामनानै एप्रुभ खालामनानै पर्टेलाव हरनो हागोन। आरो दा बेनो बुजिबाय नोंथांमोना थाबैनो नैबे नभेम्बर गेजेर सप्ता एबा डिसेम्बराव बे न' गोदाना जानायनि चान्सआ दङ। बेनिफ्राय टारगेटआ ओरैबायदि 2024 निफ्राय 2029 नि गेजेराव गोबांथार न'नि टारगेट फैदों। बेखौ बिथांमोना सेंसन खालामनानै एप्रुभ खालामनानै नोंथांमोननो न'खौ होनाय जागोन। बेनिखायनो डकुमेन्ट्सआ नांथारगोन। बेनो जाबाय नोंथांमोननि जब कार्ड। जब कार्डआ नांथारगोन। बे जब कार्डआ कम्पालसरि बेनिफिसियारिनि थाखाय नांथारगोन, मानोना बेयावसो रांखौ सोनाय जायो। आरो जब कार्डखौ मोननो थाखाय नोंथांमोना फार्स्टआवनो आधार कार्ड थानांगोन आरो लोगोसे बेंक एकाउन्टआ थाथारनांगोन। नैबे बेंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक जाथारनांगोन आरो आधार कार्डआ नैबे जब कार्डजों लिंक जाथारनांगोन। होमबासो नोंथांमोननि एकाउन्टआव डिबिटि हिसाबै रांखौहाय किस्ति वाइसआवहाय सोनाय जायो। दा बेनो बुजिबाय नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ। बेखायनो नेथ'दो, जेब्लायबो बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन।